खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बानजायनायाव खुंनाय हारिमु मावबादाया थुंगेबाय। बे हारिमु मावबादाखौ सान 7नि थाखाय खुंनाय जायो। बर'फोरनि मोनथाम दोरोङारि दामनाय देनायखौ बे हारिमु मावबादायाव फोरोंनाय जादोंमोन। बे फोजोबनाय हाबाफारियाव तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि गबाराव बर'आ नुजाथिदोंमोन। गिबियावनो दिनै नैबे दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव हारिमु मावबादा, बे हारिमु मावबादायाव मोनथाम दामजु दामनाय हाबाफारि लानाय जादों। बेवहाय सेरजा हुनाय, खाम सिफुं दामनाय आरो बे हाबाफारियाव नुजाथिनो हानाय जोंनि दख'रा आफादनि मानगोनां आफादगिरि आरो लोगोसेयावनो बायदि बिबानगिरि लोगो नोंथांमोन, आङो गिबियावनो बयनिसिमबो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांमोन साफ्रोमनिसिमबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो बिथांमोननिसिम साबायखर जासिदों। दिनै नैबे हाबाफारिखौ लानायनि गुबै थांखियानो जाबाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानायनि थांखिजों मोनफ्रोमबो ओनसोलाव, मोनफ्रोमबो जायगायाव, आसामनि दाब दाब जायगायाव जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनायनि थांखिजों जोङो जायफोर फरायसा, जायफोर लाइमोन, जोंनि बोराय बुरै, गथ' गथाय बयबो जयै लोगो नांनानै जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनायनि थाखाय जोङो गासैबो रायजो राजा बिथांमोना जोङो खामानि मावगासिनो दङ। बे थांखियैनो दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै नैबे समाव गोबां सेंग्रा सिख्ला, लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ लाफानानै बिथांमोनखौ दामग्रा दामजु दामहोनानै, सोलोंहोनानै बा बायदिसिना हाबाफारि लानानै बिथांमोनाबो मोनसे गोख्रों थांखि लादों जे जोंबो बे बुहुमाव माने दुलाराय बर' फरायसा आफादनि थिननाय एबा बिथोन बायदियै जोंबो हारिखौ फोथांना लाखिनाय बा हारिमुखौ फोथांना लाखिनायाव आगानसेब्लाबो जोंबो माने खामानि मावनो हागोन। बे थांखियैनो दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनैनि नैबे हाबाफारिखौ लादों। दा बिथांमोननिसिम आङो बे समाव साबायखर जासिदों आरो बिथांमोननि नैबे हाबाफारि लानायाव जोङो आसा खालामदों जायफोर सोलोंसा एबा फरायसाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों बिथांमोना एसेब्लाबो दावगानो हादों। बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना गोबां माने रोंसोआखैबाबो एसे एनै रोंनानै फैबाय थानाय समफोराव बिथांमोना दा बायदिसिना दामनाय दामजुखौ बिथांमोना दामनायनि गेजेरजों माने जोंनि हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिनायाव बिथांमोना निस्सय बिहोमा होगोन। आरो नैबे जिखिनि हाबाफारि लादों बे हाबाफारिनि गेजेरजों गोबां सोलोंसा बा फरायसाफोरा आगोलनि बादिनो, थांनाय बोसोरफोरनि बादिनो दिनै नैबे समावबो 5 खालारनिफ्राय जागायनानै 11 खालारसिम बे 7 सानाव गोबां फरायसाफोरा गोबां रोङाखैबाबो एसे एनै रोंनायनि गेजेरजों बे रोंनायखौनो बिथांमोना लानानै फैबाय थानाय समाव बिथांमोना सोलोंनानै बिथांमोना फैबाय थानाय समाव जोंनि हारिनि हारिमुखौ लाखिनायाव बिथांमोना निस्सय बिहोमा होगोन। साबायखर। दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जा 7 सानारि मावबादा लानाय जादों आरो बे मावबादायाव खाम, सिफुं, सेरजा बेखौ फोरोंथाइ होनाय जादों। आरो बे फोरोंथाइ मावबादायाव जोंखौ फोरोंगिरि हिसाबै लिंनानै लाबोदों आंनि लोगो फोरोंगिरि सासे राजिब बर' आरो जों सानै। बेयाव फोरोंनानै जों गोजोननाय मोन्दों। जोंनि रोंगौथिखौ बिसोरनो शेयार खालामनानै गोजोननाय मोन्दों आरो सोलोंसाफोराबो गोसो होनानै सोलोंदो आरो जों जाखिनि फोरोंदो गोसो होनानैनो सोलोंदो आरो खोब रोंसोआखैब्लाबो रोंदोखौनो होननांगोन बिसोरखौ। आरो फरायसाफोरनिसिम खावलायनाय जाहाथे बिथांमोना जाखिनि सोलोंना मोन्दों बेखौ सानफ्रोमबो प्रेक्टिस खालामबाय थायो आरो बे दारकुसि दख'रानि जा थांखि लानाय बेखौ बिथांमोना जाहाथे बिहोमा लायो बेखिनिखौनो बुंबाय।